हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। स' आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ, आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। ओमफ्राय लोगोफोरनि जोंहा दायो माइखौथ' हाबायानो, ओमफ्राय दिनै आइमोना जाखांनानैसो थांगोन आरो ना। ओमफ्राय जोंहा दाख्लैहाय आमसुवानि दोबो गारनो मोनाखै नालाय, न' फोसाबनो मोनाखैमोन। ओमफ्राय दिनैहाय न' फोथारनो नागिरदों आरो ना। आइमोनाबो न'आव दङ नालाय दिनैनो आइमोना दा बेलासियावसो गायगोन आरो ना, जाखांनानै एसेल' थाबोदों नामानो। ओमफ्राय दिनै ओंखायनो न' फोथारनो नागिरबाय आरो ना, आइमोनबो दं नालाय लोगोफोर। दायो नै आं दायो न'खौ फुनानै लाग्रोबाय। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोर। दायो आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै थ'दो। बिदिब्ला आंजों लोगोसे आं दिनै मा मा भिडिअ देखायनो हायो नोंथांमोननो एसे सेयार खालामसै आरो ना लोगोफोर। दायो नायलांबाय थादो लोगोफोर। नै जोंहा गामियाव खान्थाल लांनो फैदों आरोना। बे गेन्द्राया हानबाय बे देग्लाय खान्थालानो बारा गैया, खमथार। जोंनावसो नांगोन नामा रा? हो नांगोन बै मोजां हान। देग्लाय खान्थालानो आयु खान्थालानो खम थायथारदों देग्लाय। खान्थाला गोदैथार मोनबा, गोथाङावबो जानो मोजां। दाख्लै लांखांबाय थाइब्रै ना थाइबा लांदों, गोथांबो जादों गोमोनबो जादों दाख्लै। ओमफ्राय आइमोनखौबो लांफानोसै आरो ना, आइमोनाबो माइ गायफैदों आरो एसे दंबावोमोन नामा, दहाय जाखांनानैसो फैखादों आरो। आयु जाबायलै, बारा रायाखैनो, दहाय जाखांनानैसो फैखादों आइमोनाबो। ओमफ्राय दा एसेल'खासै नालाय जायै लोङैसो फैखादों आरो दहाय। ओमफ्राय दायो खान्थाल लांखांबा ओरै लाना थांसै बिसोरखौबो गायखांबा। थिंबो गायगासिनो दासो। आयु जाबाय होनदों, जाबाय होनदों, बारा रायाखैनो, बांद्राय राजोबाखैनो दोन। बे रायिआनोथ' गुफुर गुफुर जायो आरो मोनायाव। थाइजौआथ' देग्लाय थाइसेबो गैया, थायाखै। खान्थालाबो एसेल' थायदों। थाइजौआनो देग्लाय मा जादोंथाय, रावनाबो थायाखै बारा, खम खमथार देग्लाय फिथाइ सामथायानो। नै नोंना सबाय बिमाया, मामिया सबाय बिमा थुगुलायबोदों नै, जा गिदिर सबाय बिमा ना मामि, सबाय बिमा थुदों ना। मासि गरमहाय, दासो गरम मोनथारबाय। दे सोदो मनायाव। रादों। सोदो बस्थायाव। हानबावनो जाबायलै। हो दालाय सयथासो जाबायना, 3 4 5 जागोन दे। देनां लांफैनो हालायगोन आरोलै राबा। खान्थालखौ हानखांबाय, सोखाबाय खान्थालखौबो। ओमफ्राय आइमोनाबो फैगौ जाहैदों, थांसै। खान्थालखौ सोखांबाय, आइमोनाबो फैखागौ, थांसै न'आव दसे थानानै थांसै। गेन्द्रायासो ना बोनगोन ना मागोनथाय फुख्रियाव मिथिया। हाय नुदों मा देनाय, हाय आंखौ माबायदि नुदों होन आंखौ। मा खालामनो हा, ना सालायगोन? मोनगोना मोनाथाय, नासो सानो नागिरलायबाय गेन्द्राया। गेन्द्रानि ना हमनायखौ नायनो फैदां। ओमफ्राय नै जा हाग्रा जाबाय आरोना जोंना फुख्रिया, लेवार दंबा सेस गारना नायनो लेवार मासे बानांगौबाथाय। ना बोनगासिनो लावथब-थबनो, नोगोर हाग्रा जाबाय नै फुख्रिया जोंना, हाग्राया नायजाला लोगोफोर। फन फैदों ना? औ हेल' गामियाव फैदों आङो। मामोन हस्टेलावनो थांनो मोना मोना थांनो हागोन। फुख्रियानो नै हाग्रा दुजोब्बाय लोगोफोर, खामला होनांसिगोन, एवनाय जानाय नंला। मोनबाय हनै ए नुदों मोना होननाया थ' थोबायबो बेनो थखादो। नै मोनबायबो, खाथियावसो देनजार गिदिर मोनबाय जा ना मासे। थ' फाग्ला माथो एफा दुस्थ' बे नायालाय। नै नाया महा खारग'नो नोंलाय जाब्बाव जाब्बाव होनलायखादोंना गेन्द्रा बोनबावगोन। थ' थांखि माबा सिखा लाना हरफिन थांखोहाय लेबार माबा गैला ओमफ्राय। नोगोर हाग्रा जाबाय माथो बारियानो जोंना। खाथि हाग्रा गैया जादों मेसेङाव फैसा हर खालामना थांनायावबो ओरैनो फैसा थांदों। जाबाय फै मोना मोना होननायानो खथ्थ' गिदिर मोनबाय जोंहा नाखौ लोगोफोर। आंनि मोखांनिफ्राय देरसिन खोमा ना गेन्द्रा बिदै गोनां बायदिथार दुलदांदांनो। दिनैथ' मोनजाया दिनै मंगलबार गाबोन जागोन। गाबोन मोनलायबाय नामा? गैया फैदो मोननाय। आयु बाना गिख'थारहाय नाखौनो हमनो हादोंनाय नङा खोमा आङो। आयु गोजा माबा लांथब माबायानो मेथायानो जि गिदिर गिदिर माथो फाफर नङालै निमखिसो। नै निमखियानो माबायदि मडेलनि ना नै रोजा रोजाथार बेलाय माथो गजा जानोसैलाय मोनसे दायो साजों जानो लानोसै। मेथाया फैबावगोनरा नोङो। गैयालै। दा मोनायावहाय माइ गायदों माबालाय। सार' मोनासो खावबाय थादोंमोन। बाबा बाबा लेस्रा भाजा एवदों। दहायनि सबायजों ओमफ्रायो मेवाजों दंखायो आरोना ओमफ्राय दा भाजाल' एवनोसै लेस्रा भाजा। ओमफ्राय नै गेन्द्राया पनिर लाना होफैबावबाय आरोना पनिरखौ हागासिनो आङो दायो हानानै लाग्रोनि र'। ओमफ्राय बे मोनबाथाय पनिरखौबो एवनानै लानोसै आरोना बेयावनो। हानानै लाग्रोनि पनिरा मोजां जायासै एसे एसे गेब्लेदों। ओंखामबो जाखाबाय। आयौ माथोलाय जोंहा एक्ट्रिसासो फैलायबाय। ओंखाम संखाबाय पनिराबो जाबायानो। नै नाखौबो आराम सानानै दोनखाबाय आइया गाबोन जानोसैल' माजों जानाय जायो दे। खुलुमजायासै मामि नै मामि नै नोंना नै पिनिसो बेयो पिनि आनैनि न न नोंना न नै मामि न न सोनु मामा न नोंना न। ओमफ्राय नै आलासि हाबलांदोंमोन आरोना बेलेग खामानियाव फैदोंमोन नामानो बोरमायावनो। ओमफ्राय जोंनाव दसे हाबलांदों आरोना। ओमफ्राय आंना फिसाजोआ सोरबा आलासिफोर फैबाथाय थांनोसै होनबाथाय खुलुमनानै हरखायो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै जोंना ओंख्रिया जिंखाजों दाउ लकेलजों आरोना दहाय फुङाव आइमोना संनानै लांखादों आरोना दुब्लियाव। जोंहा हाबाय आरोना माइखौ। ओमफ्राय जोंनाव गायफैनाय दंमोन नालाय बे बदल गायनानै हैदों आरोना सानसे। ओमफ्राय नै दायो सानसुआव अमाजों आलुजों एवबाय आरोना लोगोफोर। नोंसिना हले गाबोनसो जाजागोन इयो। दालि मैथायालाय मैथा बाजाराव थोन लादोंमोन आरो गेन्द्राया मैथा लायनो। मैथा सबाय बिमा लाबोबावबायलै सबाय बिमा मैथा थालिर लाबोबाय। आंहा ना एवनायासो खामलायलांबाय खोमा आंहा। नाबो एवबाय थादों मैयानि मोननाय नाया फुख्रियाव मोननाया। आदै आदै खामलायलांबायसो। मैथाजों संसै। गेन्द्राया आंनो मैथाखौ सायनानै आराम सुनानै हानानै दोनबाय। आं संसैलाय आरोना। मामिखौ दसे लायदोंमोन आङो। नाखौथ' दहाय एवनानै दोनखादों। नाजों कालारखौनो मारैबा नुयोहाय गोमो गुफुरसो नुबाय। ओंखामाव जानखाबाय ओरैजाय गुफुरसो नुबाय मैथा नाखौनो मारैबानो। जा गोथाव जाखाबाय गोखैनो। मारैबा फुदांदांसो नुयोहाय मबाइलावनो। ओंखामाबो जासिगोन।